যতন খুলুমबायखा त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस एरिया डिस्ट्रिक्ट काउंसिल नि लुवाजिमा बाय साबजुनल बेरेमनि गरियाटेर गाबोरदि साबजुनलनि ताकलाय बिसिनि खना 23 एप्रिल 2023 वेस्ट रतनपुर बिसिनि बिसिं खबजाक दुई गरिया गामियाव ओंनाय अ पान्डव फाइमानजा फाइनाय सिनि नारवे अक्रांखा बरम गोनां अनिमेश देबबर्मा एलपी टीएलए ताई आ पान्डनो जाति गोथार मुचुंगै जांसोरि नायखा सिनि जुनालनि चेयरमैन बरम गोनां एमडीसी उमा शंकर देबबर्मा ताई अरते मानजा फाइनाय नारवे रक ओंखा एमएलए बरम गोनां सुबु देबबर्मा एमएलए बरम गोनां विश्वजित कलय एमएलए बरम गोनां मानव देबबर्मा ताई साब जुनालनि आदंसं ताई जुनालनि जॉइंट चेयरमैन वाइस चेयरमैन ताई जतो 12टा बिसिनि चेयरमैन दंनाय ताई आटेनो कितिंगी आरो मेलाबो संजाजाखा ताई आबोनो कितिंगी नाय हुकुमु मुसामुनि पान्दाबो नालागजाखा ताई अ हुकुमु मुसामुनि पान्दाबो फाइ रसा फाइनाय मुसा फाइनाय रंखा त्रिपुरा हास्टेनि ककबर हाफानि बेलाय खेनो मुंगनां रसा मुंक्रों ताकुक विश्वनाथ देबबर्मा बुकुक स्वर्गश्री देबबर्मा बुकुक स्मृति जमातिया बुकुक सुस्मिता देबबर्मा ताकुक जुलाइ देबबर्मा ताई ताकुक हामारि जमातिया सं ताई गोबां मा मोसानाय बदलक दंगो निनि ट्रेडिशनल मोसामुं ताई मडार्न मोसामुं मोसाफायनाय ताई अ पान्डा दिपरनि दुइटानि सिमि हरनि 11 जरा संजाजानाय अ मेला ताई अ ते हानबागिन कयनानि मुसुंगो गाबोदि साबजुनार खबजानाय जतो लुकुरगनो जे अ ताकलाय बिसिनि एडिसि हाफंबाय लुवाजिजाक साबजुनार बेरेमनि अ गरियातेरो नरक जतो नन फाइनाय अ तेरो जोंनि बासा पाल खे मानजा फाइनाय आं गाबोदि साबजुनार चेयरमैन नरक जतो नन कबक जाव हामबाय।